खुलुमबाय स्टुडिअ आं डकट'र राजीब बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय 32 बोसोरनिबो बांसिन गावनि हारिनि थाखाय एबा बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनानै जुजिबोनाय बिटिआरनि सागानगिरि बारग' एनडिएफबि बारग' आफादगिरि बि सुंथाग्रा एबा धीरेन्द्र बर' बिथाङा डक्टरेट बिमुं मोननो हादों। बिथाङा बर' हारिनि राव हारिमु समाजनि थामोनथाखौ गोजोनै खामानि मावबोनायनि थाखायनो वर्ल्ड हिउमेन राइट प्रटेक्शन कमिशना बिथांनो डक्टरेट बिमुं होयो। थारैनो बेबायदि बर' हारिनि गेजेराव बिथां धीरेन्द्र बर'नि बेबायदि बिमुं थामहिनबा डक्टरेट बिमुं मोननो हानायखौ गोबां बर' रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायखौ स्राव रायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।